एसपि राजमहन रायखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। दरं जिल्लानि एसपि राजमहन रायखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय। इयुनाव एबा उननि समाव जायखिजाया साख्रियावनो जइन जानो हानाय नंला दरंनि बारग' एसपि राजमहन रायआ। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला धुलायाव सासे खामानि मावग्रा हिन्जावसाखौ बुथारनानै गावखौनो फोथैना लानायनि महर होनानै गुबै जाथायखौ दोनखुमानो नाजानाय दायाव लोब्बा दंमोन राजमहन रायआ। मख'नो गोनांदि दायनिगिरि एसपि राजमहन रायखौ साख्रिनिफ्राय होखारनायनि बागै आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंआ थांनाय 1 एप्रिल खालारखालिनो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। बबेखानि जिर' टलारेन्स नीतिनि बाथ्राखौ रायखांनानै राजमहन रायखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय आरो इयुनाव गुबुन जायखिजाया साख्रियाव जइन जानायखौबो होबथानानै दोननाय जाबाय होननानै डिजिपि जिपि सिंआ ससियेल मिडियायाव लिरदों। गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 2 जिउ खहा, 19 जखम। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 2 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 19 सुबुङा गोब्राब जखम जादों। रबिबार खालि रायजोनि गुबुन गुबुन 3 जायगायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि जाथाया जादों नगाव जिल्लानि सामागुरि हासारा बरालि गामियाव श्रमिक रोगानाय गंसे मिनि ट्राकआ बेलथायनायाव 19 सुबुङा जखम जादों। बिसोरनि गेजेराव 4 सुबुंनि हालोदा गाज्रिसिन। गुबुन मोनसे लामा जाब्रबथाया जादों कामरुप जिल्लानि हाजोआव रबिबार खालि हराव हाज' बिजुलि घाट मथावरि सकआव जानाय जाब्रबथायाव सारबेज आली मुंनि सासे सुबुङा जिउ गोमादों होननानै खौरां मोन्दों। ओरैहाय नलबारि जिल्लानि आरिकुसि गामियावबो गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायनि बागै खौरां मोन्दों। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ गोमादों होननानै सुलुङाव फोरमायदों। तामिलनाडुआव 4 कौटि रांजों लोगोसे बिजेपिनि 3 सोद्रोमा हमजादों। तामिलनाडुआव 4 कौटि रां जब्द'। तामिलनाडुनि तिरुनेलभेलियाव बोखांदों 4 कौटि रां। लकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुनाय समाव एबा बिसायख'थिनि खान्थि बादियै फ्लाइंग स्क्वाडआ सिग्रोमनानै 3 सुबुंजों लोगोसे नोगोद 4 कौटि रां जब्द' खालामदों। ताम्बाराम रेल स्टेशनाव नेल्लाइ एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय हमदों बै 3 सुबुंखौ। गं 7-8 ट्रलि बेगआव सोनानै लाबोदोंमोन रांखौ। बबेखानि बिसायख'थिनि समाव नोगोद 4 कौटि रांजों लोगोसे हमनो हानाय 3 सुबुंखौ तिरुनेलभेलि लकसभानि बिजेपिनि बिजाथि नायनार नगेन्द्रनि मददगिरि होननानै सन्देह खालामदों आरो बिसोरखौ एस सतीश आरो बिनि फंबाय एस नवीन आरो एस पेरुमल होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला हमजानाय बै 3 सुबुङा फ्लाइंग स्क्वाडनि सिग्रोमनायखौ खौरां मोननाय लोगो लोगो रेलगारिजों हान्थिदोंमोन। बे जाथायनि सायाव इनकाम टेक्स बिफाना नायबिजिरगोन होननानै तामिलनाडुनि चिफ इलेक्टरेल अफिसारआ फोसावदों। प्रमद बर' आरो इउबिपिएल दोलोआ ब्लेंक चेकसो होयो। प्रमद बर' आरो इउबिपिएल दोलोआ ब्लेंक चेकसो होयो। बाक्सा जिल्लानि खामार दैसायाव बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया। मिथिनो हानाय बादिब्ला खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव रबिबार खालि बिटिसिनि 22 नं खख्लाबारि बियाबनि बेन्दोङाव थानाय खामार दैसा प्राइमारि बिपिएफ मावख'आव बिपिएफनि जयनिं हाबाफारि आरो बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। बे हाबाफारियावनो बिपिएफनि 2 बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारी आरो हितेश बसुमतारीआबो बाहागो लादोंमोन। खाम्फा बरगयारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायोदि बे बाराव इउबिपिएल दोलोआ बर'फोरनिल' भट मोनगोन, गुबुन हारिनि मानसिफोरनि भट मोननाय नङा। बेवहाय आरो जेबो रावजोंबो दावहा जानाय नङा होननानै दिनै रायजोआनो बुंदों। नंखाय सानदोंब्ला बर' गामि, बांगाल गामि आरो हारसा गामिफोराव थांनानै सोङै।
BPF हान्जानोनो भट होगोन होनना बुंगोन। बबेखानि प्रमद बर'नि गासिबो आसनिफोरानो जादों आइजोफोरनि थाखायल'। बेंक मेनेजारफोरा बुंदों प्रमद बर' एबा इउपिपिएल दोलोआ आइजोफोरनो होनाय चेकफोरानो ब्लेंकसो। प्रमद बर'आ आइजोफोरनो 75,000 रां होनो रादाय होनानैबो होनो हायाखै होनना खाम्फा बरगयारिया बुंदों। बरपेटायाव सा-8 IPL जुआरु हमदों। बरपेटायाव IPL गेम्बलिंजों लोब्बा थानाय सा-8 जुआरुफोर हमदों। बरपेटा जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव संदाननानै पुलिसआ सा-8 जुआरुफोरखौ हमदों। बरपेटा जिल्लानि बरपेटा, हाउली आरो बरपेटा रड बे मोनथाम जायगायाव पुलिसआ संदाननानै मबाइल एपनि जोहै IPL बेटिं खालामग्रा एबा जुआ गेलेग्रा सा-8 जुआरुखौ पुलिसआ हमदों। मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसआ गिबियाव बरपेटा थानानि बेन्दोंआव आमिनुल इस्लाम मुंनि जुआरुखौ हमदों। उननि समाव जाहिदुल इस्लाम, मन्टु दास, दिगन्त नाथ, सन्जय मुदयमोनखौ हमनो हायो। बेनि अनगायैबो बरपेटा रडआव निरजामाल आली, मुकिमुल हुसेन, इमताज आली, पाठानमोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बबेखानि जुआरुफोरजों लोगोसे पुलिसआ नोगोद 1,69,000 रांखौबो जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां चिरां पुलिसआ धालिगावनि जिर'नि सेरानिफ्राय सा-7 जुआरुफोरखौ हमनो हादोंमोन। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बक'नि गहाल खनायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला सनिबारखालि हराव बक'नि गहाल खनायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 57 बोसोर बैसोनि हामसिं के माराक होननानै सिनायथिनो हादों। गहाल खना साखाथिनि हाजोआव जादों बे जाथाया। रिपर्ट बादिब्ला हाग्रानि माबा मैदेरा हरखाब गाग्लोबनायाव सुबुंनि जिउआ गोमायो। बबेखानि बे जाथायनि उनावनो ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिदों।